खुलुमबाय टाइम्स अफ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनखौ दिनैनि बे गोथार फुंबिलिनि मोननैसो निउस आपडेटआव बयखौबो गोसो गोथार बरायहरनाय थाबाय आरो लोगोसे आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। मोनसे जोबोद दुखुनांथाव खौरां, तामुलपुर जिल्ला साहपुर बाल्टिफार गामिनि अर्जुन बर' 33 बोसोर बैसोनि सासे सुबुङा बरलियाफार दैमायाव ना सारनो थांदोंमोन, बेयावनो मानसिया गोमानानै दङ। बाल्टिफार गामिनि रुंसारि फुनि बर'नि फिसाज्ला अर्जुन बर', भालुकमारि गामिनि मिजिं दैमारि, सन्जिब मुसाहारि, भद्रेश्वर नार्जारी मुंनि 3 लोगोजों ना सारनो थांदोंमोन। नाथाय बरलिया दैमाखौ बारनाय समावनो सानस्रिनो रोङै अर्जुन बर'आ दैयाव गबोयो होननानै जों मिथिनो मोननाय जादों। लोगोफ्रा बासायनो नागिरदोंमोन, अब्लाबो बासायनो हायासै। जाथायखौ मिन्थिनाय लोगो लोगोनो 52 नं तामुलपुर बिधानसभा बियाबनि एमएलए जलेन दैमारिया जाथाय जानाय जायगायाव फैनानै खौरां लायो आरो एनडिआरएफ आरो एसडिआरएफनिफ्राय नागिरदोंमोनब्लाबो दासिमबो सुबुंखौ नागिरना मोननो हानाय जायाखै होननानै जों मिथि मोननाय जादों। नैथि निउस आपडेटआव दं जोंहा बिहाराव अखा मोफ्लामनायजों 19 सुबुंफ्रा हरखाबै जिउ खहा जादों। थांनाय सनिबार मोनानिफ्रायनो बिहाराव जुब जुब अखा हाबाय थादोंमोन, जाय जुब जुब अखा हानायजों लोगोसे सार अन्थाइ गावनाय आरो अखा मोफ्लामनाय जादोंमोन, जायनि जाहोनाव 19 सुबुंफोरा जिउ खहा जानो गोनां जादों। बिहारनि गिबि मन्थ्रिया गावसिनि रायजोनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय अखा मोफ्लामनायजों थैनाय सुबुंफोरखौ लानानै गोबां दुखु मोननाय फोरमायदों। बिथाङा जिउ खहा जानाय सुबुंफोरनो सासेयाव 4 लाख रां अनसुंथाइ होगोन होननानै खोथा होदों। बिथाङा गावनि रायजोनि सुबुंफोरखौ जेब्लासिम अखा हानाय आरो सारअन्थाइ गावनाया जोबनानै थाङा अब्लासिम न'आवनो थाबाय थानो खावलायनायखौ जों मोनथिनो मोननाय जादों। थामथि निउस आपडेटआव दं जोंहा आसाम सरकारनि रांखान्थि मन्थ्रि अजन्ता नेबकआ ससियेल मिडियानि गेजेरजों नबजित नार्जारीनो भट होनो थाखाय बयखौबो खावलायदों। बिनिखायनो बयबो अननानै नबजित नार्जारीनि थाखाय बयबो भट होब्लानो जाबाय। नबजित नार्जारी बिथाङा डिआइडि लिटिल मास्टार सिजन 5 आव फाइनाल राउन्डसिम सौहैनो हाबाय। बिनिखायनो जायफोर सुबुंफ्रा बा जायफोर नोंथांमोना नबजित नार्जारीखौ दासिमबो दिनैसिमबो नबजित नार्जारीनि थाखाय भट होआखै, अननानै बयबो नबजित नार्जारीखौ फाइनाल राउन्डसिम सौहैनो थाखाय बा फाइनालाव देरहाहोनो थाखाय बयबो अननानै भट होब्लानो जाबाय। नोंथांमोना नबजित नार्जारीखौ फाइनालाव देरहाहोनो थाखाय 9152915246 जानबुं अनजिमायाव कल खालामनानै बा भट होनानै नबजित नार्जारीखौ देरहाहोनो हागोन। नबजित नार्जारी बिथांनो भट होनाय समा 23 जुनसिम। बिनिखायनो जायफोर सुबुंफोरा नबजित नार्जारीखौ भट होआखै, अननानै बयबो भट होनानै नबजित नार्जारीखौ फाइनाल राउन्डआव देरहाहोबानो जाबाय। ब्रैथि निउस आपडेटआव दं जोंहा जोबोद दुखुनांथाव खौरां, उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय जिंगाबिल आलायस्रि गामिनि 3 बर' सुबुङा सार अन्थाइ गावनायाव जिउ गोमानो गोनां जादों। जिउ गोमानाय सुबुंफोरनि मुङा फारियै मनमति बसुमतारी 13 बोसोर बैसोनि, रेखा दैमारि 20 बोसोर बैसोनि आरो दुलुर बसुमतारी 13 बोसोर बैसोनि होनना जों खौरां मोननाय जादों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोसे चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगोसे भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय। गोजोन्थों।